नैबेबायदिमोन नोंथांमोना नायनो हागोन दख'र मोसाहारिनि मावनायाव बा जोंनि हारिखौ समाजखौ मोजां खालामनो हाबा मावनायाव गोबां खुलुमबाय आंनि एम्बर' क्रिएटिभ इउटुब चेनेल आरो मोगथां बर' फेसबुक पेजआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लाबाय आसा खालामदों बे समाव नोंथांमोना मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ दिनै 31 अक्ट'बर बिजिनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै नैबे 31 अक्ट'बरखौ महेश्वर बसुमतारीनि मुङै मुंख्लं सान फालिनाय जायो बिथांनि जे थैनाय सानखौ नै बे हाबाफारियावनो जोङो थांनो रेडि जानानै दं बिथांनि मुंख्लं सानखौ बोरै बोरै फालिनाय जायो बे भिडिअखौ निस्सय नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनहा गासैबो नुनो मोनगोन बेनिखायनो नैबे भिडिअखौ स्किप खालामाजासे जागायजेननायनिफ्राय नोंथांमोनहा जोबथाजासे नायलाङो आसा खालामबाय चिरां जिल्ला बिजिनिनि सिङाव थानाय नैबे फस्लाबारि होननाय मोनसे जायगायाव नैबे बिथांनि मांखरसालिया दङ नैबे हाबाफारियावनो नैबे हाबाफारिया जानो थांगासिनो दङ फै बिदिब्ला जोंनि जे हाबाफारि बेखौ नायलांदिनि फिला बेरहोनाय बे हाबाखौ जोंहा दख'र आफादनि नांगौ आफादगिरि सुबलाल दैमारि बिथाङा मावफुंगोन दा बे समाव आङो जोंनि बर' फरायसा आफादनि जे फिला बेरहोनाय बे हाबाखौ गिबियावनो मावफुंनो थाखाय गंलाय आङो बिथांखौ खावलायबाय आरो बे हाबाफारिनिनो गिबि हाबाफारि महरै एबसुनि फिरबिलाखौ बिजिनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि सुबिलाल दैमारि बिथाङा ससे बिर होसिगोन थामहिनबा बिर होबाय दा बियो गिबि हाबाफारि बेनि उनाव बिबार बावनाय हाबाफारि दङ बिथांजोआनो जादों मुंख्लं महेश्वर मुसाहारिनि अनसुलि बिसि आरो बिथांजोंनो लोगोआव फिसाज्लाफोर आरो बिहामजोफोर आरो फिसौजोफोर बाहागो लाफानो हादों दा बे समाव सिनायथि होनाय हाबाफारि सोलिगासिनो दङ नोंथांमोना दान्दिसे नैबे सिनायथि होनाय हाबाफारिखौबो नायनो हागोन सारि मोहिनी बसुमतारी ट्रास्टनि गौरबगिरि गाहाय नेहाथारि सार गिलेश ब्रह्म सारखौ बे समाव गावनि गोथार सिनायथिखौ लानो बुंनाय खावलायबाय थुलुंगा मुसाहारि बिथांखौ आङो सिनायथिनिफ्राय बुंनाय खावलायबाय आरो आं सारनि बरायनानै खावलायबाय मुगानि थान्दै मुंख्लं महेश्वर मुसाहारिनि महरा नैबेबायदिमोन नोंथांमोना नायनो हागोन आरो बिथांखौ बर' माहारिया मुगानि थान्दै बिमुं होनाय जादों दा बिथांनिनो 24थि जे थैनाय सान थामहिनबा मुंख्लं सान बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ दा नैबे हाबाफारिखौ बेसेबांथि खुंखो माबोरै खुंखो आरो मानि थाखाय खुंदों नैबे हाबाफारिनि गासै बाथ्राफोरखौ बिजिनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि सुबिलाल दैमारि बिथांनि खुगानिफ्राय जोङो मिथिनो मोनगोन बिजिनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव फस्लाबारियाव थानाय थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारिनि जि गोथै हाखर बेवहाय दिनै थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारिनि 24थि थैनाय सान बेखौ फालिदों बिजिनि दख'रा एबसुनि आरो बर' बाजार दालाय एबसुनि मददजों दिनै थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारिनि थैनाय सान बे 24थि जाफैबाय फैगोन बोसोराव सिलभार जुबलि फालिगोन दा थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारिया बिजिनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरिमोन आरो बिथाङा बड'लेण्ड सोमावसारनायनि बड'फा उपेन्द्र ब्रह्म बिथाङा
बड'लेण्ड सोमावसारनायनि बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव जि बर'फोरनि आलादा रायजोनि थाखाय सोमावसारदोंमोन बड'लेण्ड सोमावसारनाय बिनि BPECनि बिजनि आनसलिकनि चेयारमेनमोन दा बेवहायनो बिथाङा गावनि जि गोख्रों गोसोनि नाजानाय आरो गावनि स्टेन्ड बेवहाय थानायनि थाखाय आरो गुबुननि सानस्रिजों गोरोबैनि थाखाय बिदा फंबायनि सानस्रिनि गोरोबलायैयाव बिथाङा रुंसारि जानो गोनां जादों मुंख्लं जानो गोनां जादों बिदा फंबायनि सिलायनि गुलिजों बिथाङा गावनि आगोमा जिउखौ खोमाना लानो गोनां जादों बिथाङा जि हारिनि थाखाय थुलुंगा होलांबाय सासे हारिनि सिबियारिया गोख्रों गोसोनि जानांगौ साहस जानांगौ रावनिबो बुंनायजों रावनिबो सिगिनायजों खर' गंग्राया जासे जों बे स्टेन्ड होनानै खामानि मावनांगौ बेखौ जोंनो थुलुंगा हिसाबै होलांबाय जोंनो फोरोंलांबाय दा बिथांनि जि बिहोमा हारियाव बियो जोबोद बाख्नायथाव आरो बेखौ लानानै जोंनि इयुन जोलैफ्रा एबसुनि इयुन जोलैफ्रा एबसुनि दैदेनगिरिफ्रा जोङो बिथांनि आदर्शखौ जोङो लानांगोन जोङो हारिनि थाखाय खामानि मावनायाव बा जोंनि हारिखौ समाजखौ मोजां खालामनो हाबा मावनायाव गोबां जेंना जेथोफोर फैगोन दा बेखौ रावजोंबो खर' गंलाया जासे जोंनि जि हारि दानायनि मोन्थोर बड'फाया होलांनाय मोन्थोर बेखौ लानानै जोङो हारिनि खामानि मावगोन आरो बे साफ्रोमबो जोंनि एबसुनि मावथि बिथांमोना मदद खालामनांगोन आरो स्टेन्डआव थानांगोन दा बिथाङा फस्लाबारि गामियाव 1971 मायथाइयाव 1953 मायथाइयाव जोनोम जादोंमोन बिथाङा मेट्रिक आनजाद होखांनायनि उनाव गार्ड रेजिमेन्टआवबो साख्रि मावदोंमोन नाथाय बिथाङा माखासे सम गार्ड रेजिमेन्टआव खामानि मावखांनायनि उनाव फैफिननानै बलांगुरि भेन्सार स्कुलाव मावफैदोंमोन बेनिफ्राय बेवहाय थानानैनो बिथाङा BPECनिबो चेयारमेन जानानै बड'लेण्ड सोमावसारनायनि हाबा मावबाय थादोंमोन आरो बिथाङा फोरोंगिरिबो मावदों लोगोसे BPECनिबो खामानि मावदों भलन्टियार फर्सनि नाथाय बिथाङा दिनै बिनि गेजेरजोंबो आरोबाव सोलोंथाइबो लाबाय थादों BA खालामदों हिस्ट्रियाव मास्टार डिग्री खालामदों जेसेनो सोमावसारनायाव बाहागो लादों बेवहायबो सोलोंथाइखौ बिथाङा लाबाय थादों दा बेबायदि जि गासिबो बिथिङाव खामानि मावनो हाग्रा गोख्रों गोसोनि बेबायदि दैदेनगिरि जों हयथ' नागिरना मोननाय नङा बेखायनो जि आदर्श बेखौ जों इयुनावबो लांनांगोन आरो जोङो बिथांनि जि हाबा मावबोनाय न'खरनि गासै गथ'फोरखौ लानानै गावनि साब्रै फिसाज्लाफोरखौ लानानै गावनि न'खरखौ दैदेनदों लोगोसे हारिखौबो गोख्रोङै दैदेनबोदोंमोन जिबायदि बिथांनि जि साहस बेखौ जोङो दिनैनि दैदेनगिरिफ्रा गनायनांगोन आरो जि बिथांनि जि हाबा मावलांनाय बिथांनि बिहोमाखौ नायनानै जोङो बर' हारिया बिथांमोनखौ सिबिनो रोंनांगोन जि थुलुंगानि थान्दै मुसुमतारि मुसाहारि बिथांमोना जि हारिनि थाखाय होलांबाय बिसोरखौ जोङो जेब्लायबो गोसोखांनांगोन दा जोङो नुदों दिनै बिथांनि थैनाय साना 24 बोसोर जाफैबाय दिनैहाय बिथांनि जि गोथै हाखर दिनैसिमबो जोङो साखोन सिखोन खालामनो हायाखै बिथांनि जि गोथै हाखरखौ मोजां खालामनांगौ बिबार बारि खालामनानै दोननांगौ बेखौ खालामनो हायाखै दा बेखायनो जों खावलायदों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बिटिआर सरकारखौ जाहाथे थुलुंगानि थान्दै मुसाहारि बिथाङा जिबायदि हारिनो होलांबाय आरो हारिनि थांनाय थैनायनि थाखाय हाबा मावनानै दिनै मुंख्लं जाबाय दा बिथांखौ जोङो अनसायनो रोंनांगोन दा गोथै हाखरखौ जाहाथे साखोन सिखोन खालामना होयो गोबां समाव खावलायबाय गोबां समाव दैदेनगिरिफ्रा खोथा होबाय नाथाय दिनैसिम जों मावफुंनायखौ नुवाखै दा आङो बेखायनो खावलायबाय जाहाथे इयुनाव समायना खालामना होगोन गोथै हाखरखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय आरो जोङो फैगोन जि 2025 मायथाइनि बिथांनि 25थि थैनाय सान फालिगोन बेखौ जों गाजा गोमजायै फालिनो थाखाय जोङो 2025 हाबजेननाय समावनो जोङो बानजाय आफाद दानानै बोरै समायनायै खुंनो हायो बिनि थाखाय सावरायगोन लोगोसे जोङो ट्रास्ट दङमोन बे ट्रास्टखौबो मोजाङै दाफामफिननानै होनानै थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारिखौ अरायबो जोंनि इयुन जोलैफोरनि गेजेराव जोंनि बर' समाजनि गेजेराव जेब्लायबो गोसोखांथि महरै दोनबाय थानो थाखाय आरो बिथांनि जि थुलुंगा बेखौ जोङो फिउचार जेनेरेसननो जोंनि फैबाय थानाय फरायसाफोरनो जोंनि लाइमोनफोरनो होलांनांगौनि थाखाय जोङो बिथांनि हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंफुंनो नाजागोन बेखौनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों फोरमायबाय दिनै बिथांखौ जाहाथे बयबो सिबिगोन बयबो ओनसोलनि गामिनि आरो बिजनि ओनसोलनि साफ्रोमबो सानसुमै रायजो राजा नोंथांमोना गेदेमा बिथांमोनखौ सिबिनायाव अरायबो मदद खालामगोन बेखौनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायहरनाय जाबाय।